चिराङाव फिन सिखाव खावनाय जाथाय जाथाया जादों रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मैथम दक्षिणगाव गामियाव थांनाय हरनि 1 रिंगासो समाव रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मैथम दक्षिणगाव गामिनि थागिबि सुबोध चन्द्र ब्रह्मनि न'आव सिनाय मोनै सिखावफोरा खनसेयैनो गंनै AS260-8977 नाम्बारनि स्कुटि आरो AS26A9912 नाम्बारनि बाइक गारिखौ खावनानै लांखोमानायजों लोगोसे गारि बिगोमानि न'खौ बायराजों दरजा खाथेना गालांनाया ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों। बेनिखायनो सोरबाफोर गोमानाय गारिखौ बहाबा नुयोब्ला 7002814440 आरो 7002293924 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो गारि बिगोमाया गुबैयै खावलायहरदों। नैबे बिथांनि न'खराव जे मोनसे जाथाय जादों बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंदों? बेथ' आनफर्चुनेट जादों माने जों गामियाव बेबायदि घटना मालाबाबो जायाखै आरो बुंनांगोन डाउटबो गैयामोन। दा फार्स्ट टाइम जों गामियाव बेनो जादों। बे हिसाबै आं दुखु फोरमायदों। बे न'खरा खोब माने कर्मि न'खर, साखरियाल गैया, बिसियाबो साखरियाल गैया, फिसायाबो साखरियाल गैया। बिदि खेथि मावनानै अमा दाउ फिसिनानै गंसे गारि ग्लेमारखौ बायग्रोदोंमोन। बिनि बोसोरथामसो उनाव थांलाय फैलाय बिसिखौ गथ' फोरोंनो थाखाय गंसे बायनानै होदों। दा बे खुनुरुखुम बायनाय गंनैबो गारिखौ हरसेयाव दिनै खावनानै लांदों। बे एकदमबारे आननेसेसारि आरो जाथावथारै। दा आं खावलायनो सानदों बे निउस बुब्लिनि गेजेरजों आरो रुनिकाटा थाना जा दङ बेवहाय एफआइआर होनाय जाबाय आरो पुलिस बिफानाबो बिनि सायाव गोख्रै नायबिजिरनांगौ आरो मोनोब्ला आयेन बायदियै सास्ति होनांगौ। दिनै खौरांनि गेजेरजों बिथांनि गारिखौ बहाबाफोर नुयोब्ला नोंथांमोनसिम खौरां हरनो आरो प्रशासननो खौरां होनो रायजो राजाफोरखौ मा खावलायो? बेनो माने खुब दुखुनांथाव बियो माने आं खावलायगोन बे न'खरा जाहाथे बोरैबाफोर सोरबा बे गारिखौ मोननानै जुदि जोंनो खौरां हरोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो आं बयखौबो खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे न'खराव जि जाथाय जादों बेबायदि जाहाथे दाजाथों आरो बे गारिखौ सोरबाफोर मोनोबा नैबे न'खराव खौरांनि गेजेरजों मिथिहरो आं बेखौनो खावलायहरदों ओनसोलनि जानानै। गुबै जाथाया माबोरै जामारदों होननानै बेसे समाव जादोंना नोंथाङा माबोरै मिथिदों? बे जाथायखौ जेब्ला बियो आंनिनो बिदा फंबाय जायो दा आंनो मबाइल हरदों बियो 3:30टायाव होमब्ला आङो नायबाय मबाइला बोरै बेना बेबायदि 3:30टायाव बोरै फैखो माबा मोनसे घटना जानो हागौ होननानै हमबाय। जेब्ला मबाइल हमो दुखुनांथाव हिसाबै खिन्थाहरबाय आंनि गारिया गंनैबो खावबाय होननानै। बोरै जाथावखो बियो होननानै लोगो लोगो आं फैदों मोनायावनो फैनानै नायबाय कन्डिसना बे दरजानि खाथिजों सक बेरा होनाय औवा दंमोन बेखौ गुना खाथेनायखौ गुनाखौ हास'नानै बेजों खावनानै लांदों आरो मोनसे जोङो बिराद दुखुनांथाव जों साननांगोन दा डेन्जार होननानै जों बुंनांगोन बिसिनि जे उन्दुग्रा न'खौ उल्थायै प्लास्टिक दिरुंजों खानानै गालांदों। बियो डेन्जार आरो बेफोरबायदि सिखावखौ मोनोब्ला एजि हिसाबै हगारजाया आं बेखौनो खावलायदों आरो जोङो बेखौ खेल खालामगोन जेरावखि थाङा जेरावखि ओरै खाथि खाला रायजोफोरनो जों बेखौनो इनफरमेसन होनो सानदों नोंथांमोनहा रायजोफ्रा जोंनो हेफाजाब होनांगौ जाहाथे मोनोब्ला गारिखौ बे न'खराव गथायफिनो बेखिनि आंनिफ्राय। बेथ' हरनि समाव जादों आं बेखौ माने जेला हासिन ओंखारो 3:15 बे समाव माने दरखौ नारोबा दरा खाथेनायमोन दा बेखौ नारबाय गेवा बेनिफ्राय खुख्रि लाना हास'बाय बायहेरायाव ओंखारबाय होनब्लासो नुबाय आरोखि गारिया गंनैबो गैया। दा ओरैनो पुलिस प्रशासनआ एफआइआर होबाय नामा? बेखौथ' एफआइआर होनाय जाबाय। पुलिस प्रशासननिफ्राय नोंथांनि न'आव नायफैदों नायफैदों? नायफैदों। गारिया मा मा गाबनिमोन? गारिया ग्लेमाराथ' ब्लु एन्ड स्काइ कालारनिमोन बेनिफ्राय स्कुटिया गोजा ओमफ्राय गोसोम। गारिया बोसोरसे एसे बारबायमोन। औ 2 मास बा 1 मास बारा जाबायमोन आरोखि बोसोरसेनि। ग्लेमारा ओमफ्राय 3 बोसोरसो जाबायमोन। बे जाथायजों नोंथाङा सोरखौबाफोर सन्देह खालामदोंमोन? बाहायथ' सन्देहथ' बिदि खालामथावथाव नुवाखै। पुलिस प्रशासनखौ दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदि साजा होनो थाखाय मा आह्वान जनायो? दा
प्रसासनाथ' बेखौ गोख्रों एक्सन लायोबा मोजां। दिनै आं बे गारि गैयैयाव आं बिराद खस्थ' मोनसिगोन आरो आंनि हिन्जावाबो उन्दै थांनाय मानाय बिराद खस्थ' जासिगोन। माने प्राइभेट स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो बिराद खस्थ'यै गारिखौ बायदोंमोन आङो। साबेसे गथ' गथाय दं नोंहा? गथ'आ सानै दङ। सासे बिजनियाव हस्टेलाव थायो। नोंथाङा मा मावो? आंथ' दा ओरैनो खेथि खालामो आरो ओरैनो थिनालियाव माने समाजनि मानसिफोरजों एसे खामानि मावफायो।